입에 가라. Hey guys, welcome back to my YouTube channel. To lupa dayang dong pay ko kerasa warna mana yang university ni munse exam na pay deh. To बहुत मैला लोगोफोरानि रुमाव माने एक माहा लोगोफोरा आं थायाखैमोन बेयाव माने बे तो मैला जागासिनो आरोना आं जेबो साफा खालामाखै जेबो गाज्रि होननानै बहुत मैला तो नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा सरप्राइज तो बेनि जाबाय 1 2 3 गो तो लोगोफोरनि आङो गिटार बायबाय आरोना माने मोनसे बाथ्रा जा फादार आरोना जोंहा आफाया जाय थैलांबाय तो बियो माने गोदो गावामोन आरोना गिटारिस्टमोन आरोना जाय आंनि बायदि बैसोआव आरोना माने 20-22 बोसोरावनो आफाया माने गुवाहाटीफोराव बहुत दाम होयोमोन आरोना माने गावनो बुंलांदों आफायानो खिन्थु जेबो फुटेज गैया आफामोननि माने बहुत सिगां आरोना 1985 फोरनि आरोना 20-22 बोसोरफोरावनो माने फार्स्ट प्राइजबो मोन्दोंमोन बिसोर गिटार दामनानै तो आफाया बुंदोंमोन जे आङो हामबा माने आफाया बहुत फोथायदोंमोन दे गावखौनो माने केन्सार बेरामनिफ्राय हामखागोन होननानै तो आं हामबा आंनो बाबा मोनसे गिटार बायना होदै होनना बुंदों आरोना आफाया बेनिखायनो आफाया बुंनाय लोगो लोगोनो आङो नैबे गिटारखौ बायबाय आरोना खिन्थु माथो बुंबावनो लोगोफोरना खाफालनि लिरनाय बुंनांसिगोन आफाया बे गिटारखौ दामलांनो मोनासै आरो आफाया गोबां मेथाइ लिरनानै गालांबाय जाय सुरबो दङ लिरिक्स सब दङ आरोना तो आं बेफोरखौ लोगोफोरा आं मोनसे आङो मेथाइखौ आं बानायगोन आरोना रेकर्डिं खालामगोन आंनो रोजाबगोन दै माने आफाया माने आंखौनो रोजाबजानो लुगैदोंमोन आरो तो आंनो रोजाबगोन आफानि माबाखौ आं सिमांखौ फुलफिल खालामथारगोन आरोना तो आं दायो लोगोफोर मोनसे फिसा आफानि मोनसे मेथाइनि मोनसे हिन्ट होनो दे तो उनाव बेखौ बनायगोन आङो ओमफ्राय मोनसे जोबोर दुखुनांथाव मोनसे जाथाय जालायबाय बर'फोरनि गेजेराव इनफेक्सन न' सेफायजानाय तो आं बेनि सोमोन्दै भिडिअनि जोबथायाव एसे बुंसै आरो गिबियावनो आफाया लिरनानै गालांनाय मेथाइफोरखौ आङो एसे गिटारजों दामना देखायनोसै आरोना आंथ' दामनो रोङादै लोगोफोर जास्ट आरोना मोनसे हिट तुकासे फिसा तो मोनसे गिबिया दोङो गोमोन गोमोन थाइजौ नुब्ला जानो लुगैयो दा बे मोनसे आरोना तो फुल दङ रावबो कपि खालामनो हादों आं बे गानखौ बनायगोन दै तो मोनसे आरोना बहुत इन्टारेस्टिं गान जागोन बेयो माने सेंग्राफोरनि सिख्लाफोरखौ एरग'नाय गान आरोना मोनसे जाबाय थास' बिलाइनि दै बिदि आरोना आंनिया जायाखै रोजाबनाया दै माने एसे हाइ जानांगोन रोजाबनाया थास' बिलाइ बेयाव जानांगोन आरोना स्केला तो आंनिया गाना जाया आं जास्ट हिनो दो आं हायाबा आङो न'खरावनो गोबां सिंगार दङ जोंहा निताब दङ नितामनि सिंगार जोंहा आबौ दै ओमफ्राय जुरि आबौ दङ तो बिथांमोनखौनो आङो रोजाबनो थिननो हागौ आरोना तो नायनोसै आं हानाय बायदिबा आङो रोजाबगोन तो नोंथांमोना आं रोजाबनाङा कमेन्ट खालामनो जाबाय दे आफाया मोनसे गान बानायदोंमोन मेथाइ बानायदोंमोन दै जाय रिया ब्रह्म इउटुब चेनेलाव माने रिया बनि जाय आरबि प्रडाक्सनावनो हगारनाय जादोंमोन तो मेथाइया बिदिमोन आरोना सोर सोरजिहरखो नोंनि महरा बिबार बादि गोरलै नोंनि सोलेरा सोर सोरजिहरखो नोंनि महरा हिर'बादि हेन्डसाम नोंनि सोलेरा बेबायदिनो आरोना माबाया तो बिथां एसे गिटार दामदै आं हागोन हानाय नङा तो लोगोफोर दिस भिडिअ इज स्पन्सर्ड बाय टेक्सएल तो गाज्रि मोननाङा रांनि आंखालनि थाखाय आं एड्सखौ लानाय जादों तो लोगोफोर टेक्सएलआ मोनसे बरि पपुलार गेम आरोना बेयाव नोंथाङा 10 रुपिस होबानो लोगोफोर नोंथाङा 1 गुन नङा 2 गुन नङा 9 गुन आरोना माने 90 रुपिस नोंथाङा देरहानो हागोन आरोना जुदि नोंथाङा लाक दङ आरोना तो नोंथाङा 10 रुपिस इनभेस्ट खालामबानो 90 रुपिस मोनगोन आरोना हा तो नोंथांमोना जाय इन्टारेस्टेड आंनि डिसक्रिपसनाव लोगोफोर लिंक दङ थांनानै जाय इन्टारेस्टेड गेलेहैबानो जाबाय 1 2 3 गो जानानै जाखायो लोगो तो बेखिनियानोसैमोन तो आङो नाजागोन बेसेबां हायो माने जोंहा आफानि बुंलांनाय बाथ्राफोरखौ फुलफिल खालामनो तो मोनसे बाथ्रा जाहैबाय इभेक्सन तो जाय निउसआ जाबाय एसे जामबाय आरोना तो प्रायानो भिडिअ हगारखाबाय हगारनायालाय खिन्थु आंनि खामानिया नोंथांमोनखौ मिन्थिहोनाय गासिबोथ' मिन्थिजोब्बाय बेथ' नङा होनबा लोगोफोर तो चिरां जिल्लानि रुनिखातानि उदालगुरि होननाय जायगायाव इभेक्सन जादों इभेक्सन माने न' सिफायजानाय जाय माने सरकारनि रिजार्भ हायाव जाय थादों न' होमलेस माने हा गैयै माने मानसिफोरखौ बिसोरखौ माने सरकार माया मोनसे प्रजेक्टनि जाहोनाव माया मोनसे जेनेबा सरकारनि खामानिनि जाहोनाव बे हाखौ नांगौ जादों बिसोरनो तो बिनि थाखाय बे हाखौ सेफायनायखौनो इभेक्सन होनना बुङो आरोना माने
100%नि माने 10% 9% सुबुंबो इभिक्सननि सोमोन्दै मोनथियाबो जानो हानाय न'खौ माने सेफायो मानो माने आलाय सिलाय जादों बेखौ मोनथियाबो जानो हानाय थ' बेनिखाय बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय आरो थ' फ्रायानो मिथिनायालाय थ' जोबोर दुखुनि बाथ्रा जादों मानोना जाय मानसिफोरा हा गैया थ' बिथांमोनासो माने सरकारनि रिजार्भ हाफोराव फरेस्टफोराव थाहैनो गोनां जादों हा गोनांफोरालाय गावनि हायाव थागोन नङा होमबा थ' जोबोर दुखु नांदों मानोना बर'फोरा दाबो हुमलेस दा बिसोर बहा थागोन दा एसां थान्दा नङाबा लोगोफोर न'आव सेफाय जादों मन्दिर माने बिसोरनि माने गिर्जा जायाव खुलुमो बिसोरो प्रे खालामो बेखौ माने सेफायना होदों आरो ना माने माथो बुंबावनो लोगोफोर सरकारजों नङा होमबा सरकारनि नेमखौलाय सोरहानो नङा होमबा सरकार माबा मोनसे बानायनो लादों बे जायगायाव थ' आंनि मथेबा माने खाथियाव माने सावथालफोरबो दङनो माने गासैबो इकुवेल जानांगौ आरो ना मानोना बर'खौल' माने सेफायजोब नङा होमबा सावथालफोरावथ' रिजार्भआव दङ थ' बिसोरखौबो माने गासैखौबो सेफायजोबनांगोन आरो ना बेखौ माने बिथांमोनानो बुंदों माने गासैखौबो माने इकुवेल जानांगोन माने इकुवेल नङा होमबा बिसोराबो माने सेफाय जानांगौ बिसोरबो सेफाय जानांगोन मानोना इकुवेल जानायखौ लुगैदों बिथांमोना आरो जानांगौ देलाय नङा होमबा माने आरो बर'खौल' सेफायदों आरो बिसोरखौ थानो थिनदों आरो बिसोर आरो बिदिबालाय बोरै जागोन नङा होमबा लोगोफोर बिदिबा माने एसे माबा जायो आरो खुद्रिनाय फैयो मोनसे बिसोरनि गोसोआवबो थ' जोंबो जेबोथ' होनो हाला जोंबो जास्ट बुंनायल'सो जासिगोन मानोना माबा मोनसे होनोबो आंहाबो दा माने कांकाल जाना दङ आरो ना माने जोंहा आफानि बे बेरामावनो ओरैबायदि थांबाय फैसा जि दंमोन थांजोब्बायखौनो बुंनांसिगोन आरो ना नङाबा आं माबा मोनसे खालामनानै एसे जानाय मुवाबो एसे हैनो आं लुगैदोंमोन आरो ना थ' माथो बुङो लोगोफोर जोबोद हामा होदों मानोना न' सेफाय जानाया मोनसे बहुत गिदिर बाथ्रा आरो ना माने न'सो लोगोफोर नङा होमबा बे न' सेफायनायनि फुटेजखौ आं एसे देखायगासिनो दे थ' जाय नुवाखै नायनानै लाबानो जाबाय बोरै जादों घटनाफोरा Jeng no por secar